हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ MLA स्कलारशिप 2021 दा बिनि गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ आरो लोगोसे थांनाय बोसोर एप्लाइ खालामनाय राङा हाबदोंना हाबाखै बिनि सायावबो गोबां कमेन्ट्स फैदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामना खिथाहरबानो जाबाय राङा हाबदोंना हाबाखै आरो लोगोसे 2021 एप्लाइ सोलिसिगोन थ' नोंथांमोना दायो रिजाल्ट मोनजोब्बाय आरो एडमिसन जानाय लोगो लोगोनो एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो बे फान्डआ फैथारसिगोन दा बेनो जाबाय 2021 नि फर्म फिलआप खालामनाय प्रसेसखौ आं नोंथांमोननो खिथाखानोसै दा जेब्ला ओंखारगोन अब्ला नोंथांमोना लोगो लोगो साबमिट खालामनो हागोन आरो बेखौ नोंथांमोना फर्मखौ डाउनलडबो खालामना लानो हागोन दा बेनो जाबाय MLA फान्ड आरो बे स्किमनि नामा SUHRID थ' लोगोफोर राङारि अनसुंथाइ जायफोरा फरायसाफोर नोंथांमोननो मोननाय जायो मेट्रिक पास HS पास बेनिफ्राय ग्रेजुवेट थ' नोंथांमोना बेयाव मोननो हागोन स' बिदिब्ला जों थांसै दायो अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ नायनोसै बोरै फर्म फिलआप खालामनांगौ नोंथांमोना रोंनानै थाखादो आरो फर्मखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन डिसक्रिपसनाव दङ PDF फाइल थ' नोंथांमोना डाउनलड खालामनानै प्रेक्टिस खालामनो हागोन बा नोंथांमोना दोननानै लाखानो हागोन दायो लोगोफोर आं अफिसियेल वेबसाइटआव फैग्रोबाय नोंथांमोना जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला बिनिफ्रायबो डाउनलड खालामना लानो हायो फर्मखौ आरो नोंथांमोना जेब्ला नैबे पेजआव फैगोन अब्ला एप्लाइ जायोबा बेयाव लेटेस्ट फैखागोन दायो गोदाननि गैथ'वा बे सिगांनिसो नोंथांमोना बेयाव डाउनलड खालामना लानो हायो माखासे गाइडलाइन्सखौ नायनोब्ला थ' बिदिब्ला जों थांसै दायो फर्म फिलआप खालामनाय प्रसेसआव जोङो थांग्रोनोसै बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ नायफिनगोन उनावहाय दा जोङो नैबे फर्मखौ लाना फैबाय दा फर्मा नैबेनो लोगोफोर नोंथांमोना बेयाव फिलआप खालामनांगौ आरो बेनि एप्लाइआ अफलाइन एप्लाइ जायो मेक्सिमाम आरो देग्लायबो अफलाइन एप्लाइ जानायनि चान्स थायो थ' बिदिब्ला नायदो बोरै फिलआप खालामनांगौ दा फार्स्टआव नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों LAC थ' नैबे LAC आव बुंनाय जायो माने बे जाबाय MLA नि समिस्ति थ' नोंथांमोना बेयाव LAC खौ लिरना होनांगोन मा समिस्ति गोलैयो MLA आ थ' बिनिफ्राय नामखौ नोंथांमोना ब्लक लेटारजों लिरथारनांगोन नङाब्ला नोंथांमोना रिजेक्ट जागोन थ' बेनिफ्राय खायसे रिजेक्ट जानाया फैसा मोनैया बेनो माखासे फिलआप खालामनाय मिस्टेक खालामो थ' बेखायनो नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय आरो मोनसे खोथा लोगोफोर जेरावनोखि गोजा स्टार मार्क होनाय थायो बे कम्पालसरि बेखौ फिलआप खालामथारनांगौ अब्ला नोंथांमोना एक्सेप्ट जागोन जुदि खालामा अब्ला रिजेक्ट जायो दानिया बिदिब्ला जों नायनोसै नैबेयाव नोंनि नामखौ होनांगोन नाम्बार 1 आव जाय एप्लाइ खालामदों नोंनि नामखौ होदो बेनिफ्राय दानिया डेट अफ बार्थ बेयाव फार्स्टआव डे बेनिफ्राय मान्थ आरो इयारखौ नोंथांमोना फुल होनांगोन बेनिफ्राय जेन्डाराव सेलेक्ट खालामदो मेल फिमेल थ' बे जाबाय दानिया गार्जियान अकुपेसन थ' नोंथांमोना पेरेन्ट्सआ मा खालामो बेखौ बेयाव होदों बेयाव होनांगोन बेनिफ्राय गार्जियान नेमखौ नैबाव होनानै नोंथांमोना नाम्बार 4 नि ए आव होदो बेनिफ्राय रिलेशनशिप मा जायो फादार जायो ना मादार जायो जायखिजाया होबानो जाबाय पेरेन्ट्सनि नामखौ होनानै रिलेसनखौ होबानो जाबाय थ' दानिया बे थांबाय दानिया जों फैबाय नाम्बार 5 दा नाम्बार 5 आव नोंथांमोननि एड्रेस बेयाव गासैबो एड्रेस थायो थ' बेखायनो बेयाव दङ नै नोंथांमोना बेखौ कनफिउस जानाङा बेयाव माखासे रुरेल आरो आरबान थायो थ' जोंनि गामि ओनसोलना जोंना नैबे जायगान नैबे रुरेला जायो थ' बेखायनो जों सार्केलखौ बेयाव होदो सार्केल अफिस थायो बेखौ नोंथांमोना होनांगोन बेनिफ्राय ब्लकआ होदो नोंथांमोना गाव गावनि ब्लकखौ बेनिफ्राय जिपि माने गाव पन्सायत थ' जोंनाव थाया बियो VCDC आव थ' जोंना VCDC थायो आरो थ' जोङो VCDC खौ बेयाव होनांगोन गाव पन्सायतखौ जोङो नांला थ' VCDC खौ होदो बेनिफ्राय भिलेजखौ होदो बेनिफ्राय पुलिस स्टेसन होनानै पिन कड होदो नैबाव बेनिफ्राय दानिया पस्ट अफिस आरो लकेलिटिखौ नोंथांमोना बेयाव होना लादो लकेलिटिया सोरनि MLA आ बेखौ नोंथांमोना होना लानांगोन एबा नोंनिखौबो होनो हायो थ' बे जाबाय दानिया नेक्स्टआव थांनोसै दानिया कास्ट थ' कास्टखौ STP आव होदो बेनिफ्राय कमिउनिटिखौ नोंथांमोना माइनरिटि एबा T ट्राइब्स थ' बेयाव दङ थ' नोंथांमोना बेयाव होनो हागोन आरो थ' माइनरिटि नङाबा जोंनो नाङा लोगोफोर नोंथांमोना होलायनाङा थ' जायफ्रा माइनरिटि नोंथांमोना होनो हागोन जेरै थ' नोंथांमोना माखासे माइनरिटि होनोब्ला मिथिखायो थ' बेखौ जोंनो नांला आरो दायो थ' बेनिफ्राय दानिया नैबाव नायदो रिलिजन थ' नोंथांमोना होदो बेयाव बासिनानै बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना बेयाव होथारनांगोन मबाइल नाम्बारखौ थ' दानिया बेंक डिटेल्स दा मस्ट इम्परटेन्ट बेबो मिस्टेक खालामबा रां हाबा थ' नोंथांमोना मोजां होनांगोन बेनिखायनो फार्स्टआव बेंक नेमखौ नोंथांमोना बेयाव होदो SBI बा सेन्ट्रेल बेंक जायखिजाया होदो बेनिफ्राय ब्रान्स थायो ब्रान्स नामखौ बेयाव लिरना हो बेनिफ्राय IFSC कड थायो सिआव नोंथांमोना IFSC क'डखौ जेरै दं नोंथांमोना होथारनांगोन बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना D नाम्बाराव होदो आरो लोगोसे इयाव नोंथांमोना एकाउन्ट हल्डार्स नेम नोंनि नामखौ होनांगोन बेनिफ्राय पान कार्ड नाम्बार दङबा नोंथांमोना बेयाव होनांगोन होआबाबो जेबो नङा अपसनेल बियो नोंथांमोना होनो हागोन गोसोबादि थ' दानिया इडुकेसन डिटेल्सआव फैबाय नोंथांमोना बेयाव मिस्टेक खालामनाङा थ' बेयाव बुंदों लोगोफोर जों एसे जुम खालामनोसै जाहाथे मोजाङै नुयो दा जोङो 11आव नायदो थ' नोंथांमोना बेयाव मोजाङै नायबानो जाबाय आरो फिलआप खालामबानो जाबाय दा एयाव दङ क्वालिफिकेसन अफ दा बेनिफिसियारि थ' नोंनि क्वालिफिकेसनखौ होदो नोङो बेसेबां फरायनाय बेयाव होनांगोन बेनिफ्राय कर्सआ मा लागासिनो दङ नोंथांमोना नैबेयाव नायदो HSLC एबा HSSLC बे 12 पासनि आरो जेनेबा थ' बिनिफ्राय 12 पास कर्स आरो बियो हमना ला बेनिफ्राय UG आरो PG
बा भकेसनेल बा डिप्ल'मा मा खालामदों नों बेखौ होबानो जाबाय नोङो प्रेजेन्टलि मा कर्स खालामगासिनो दं नोंथांमोना होनांगोन थ' कर्स नेमा जाबाय नोंथांमोना बेयाव होदो नै थ' नोंथांमोना बेयाव कर्स नेमखौ होनो हागोन थ' दानिया जोङो थांसै दानिया नेम एन्ड एड्रेस थ' कलेजनि नामखौ बेयाव होनांगोन कलेजनि एड्रेसखौ बेयाव होनांगोन नामजों लोगोसे एड्रेसखौ होफानांगोन बिनिफ्राय डेट अफ एडमिसन थ' नोंथांमोना माब्ला एडमिसन लादों बेयाव एडमिसन रिसिप्ट थायो बेखौ नोंथांमोना बेयाव डेटखौ होबानो जाबाय दानिया 12 नाम्बाराव नोंथांमोननि पेरेन्ट्सआ गभर्नमेन्ट साखरि मावनाय दङबा नोंथांमोना येस नङाबा बेखौ न' होदो बेनिफ्राय दानिया नोंथांमोना सिगाङाव मोनखांदोंमोन नामा माबाफोर स्किम थ' नोंथांमोना मोनदोंबा येस मोनाखैबा नोंथांमोना न' होनांगोन 13 नाम्बाराव थ' बिनिफ्राय 14 एयाव फैबाय आइडि प्रुफ थ' नोंथांमोना आइडि प्रुफखौ होनांगोन बिनिफ्राय आइडि नाम्बारखौ होनांगोन जेरै बेयाव नोंथांमोना मिथिखागौ थ' नोंथांमोना आइडि प्रुफ बेयाव होनांगोन आरो पेन कार्ड बिनिफ्राय नाम्बारखौ होनांगोन आरो लोगोसे नोंनि नामखौ बेयाव होनांगोन थ' बे जाबाय बिनिफ्राय दानिया आधार कार्ड थ' लोगोफोर आधार कार्ड दङबा होनो हायो आरो गैयाबा नांलाया थ' दङबा नोंथांमोना होबानो जाबाय बेखौबो 15 नाम्बाराव बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव नायदो थ' बेयाव दङ 16 नाम्बाराव थ' बे नोंनि नङा बेखौ नांलाया थ' बे कलेजनि जागोन बे कलेजनि जागोन बेनिफ्राय नैबे MLA नि जागोन MLA आ बेसेबां एमाउन्टखौ लिरनो हायो नोंथांमोना बेयाव मोनगोन आरो 10,000 5,000 जिखुनु जाया मा लिरो बेखौनो मोननाय जायो थ' नोंथांमोना बेखौ होलायनाङा जेबो दानिया डेट एन्ड प्लेस दङ नोंथांमोना बेखौ होनांगोन दानिया सिगनेसारखौ नोंथांमोना होथारनांगोन अब्लासो जागोन थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर प्रसेसा फर्म फिलआप खालामनाया दा नै नोंथांमोना बेयाव मिथिगौ गोजा मार्क होनाया गासैबो कम्पालसरि मेन्डेटरि थ' नोंथांमोना बेखौ फिलआप खालामथारनांगौ बेनिफ्राय नामा जेब्लायबो नोंनिया ब्लक लेटार्सआव जानांगौ थ' नोंथांमोना बे इन्सट्राक्सनखौ नायनानै फिलआप खालामबानो जाबाय थ' लोगोफोर बेनि सोमोन्दै नोंथांमोना बुजिबाय जानांगौ थ' नोंथांमोना नै माखासे डकुमेन्ट्सखौ नायदो पेन कार्ड हरनो हायो भटार आइडि हरनो हायो ड्राइभिं लाइसेन्स हरनो हायो दा बेबायदि हरनो हायो आरो थ' बे जाबाय नै लोगोफोर बेनो जाबाय फाइनान्सियेल एसिस्टेन्स स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय जायफोरा नोंथांमोना मोनथावना थ' नोंथांमोना मोननो हायो थ' नैबे जाबाय MLA नि रेकर्ड थ' नोंथांमोना बेयाव नै MLA आ जा लिरो बेनो जायो मावना दा फिक्स नङा बियो जेसेबां लिरगोन बेनो जागोन नाथाय 20 निफ्राय लानानै 5 सिम जायो आरो थ' नोंथांमोना 5,000 निफ्राय 20 सिमहालागै मोननो हायो थ' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय बेनो जाबाय SUHRID स्किम्स जेब्ला एप्लाइ जागोन आं नोंथांमोना आपडेटखौ होगोन दा बे फर्म फिलआप खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना सोलोंनानै लाग्रोदो आरो डाउनलडबो खालामनानै लानो हागोन नैबे फर्मखौ दानिया लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव